दिनै गोदोसोनानै दोनबाय बिनि लहा मेसिनफोरखौ फाननानै जाजोबबाय बिपिएफनि मानसिफ्रा ओरैबायदि ध्वंस खालामजोबबाय दा नंखायनो रायजोफोर बिपिएफजों हारि जौगानायनि खामानिया जानाय नङा। आङो दिनै सासे दैदेनगिरि हिसाबै नङा नोंथांमोननिनो बिदा फंबाय हिसाबै आंबो दिनै हारिया जौगानो हागोन। जोंनि हारिनि मानसिफ्रा आइजोआनो जा हौवाफ्रानो जा लाइमोनफ्रानो जा बयबो गोख्रों खामानि मावनो हायो। नाथाय नोंथांमोनखौ मदद खालामग्रा सोरबा थानांगोन। दिनै सेल्फ हेल्प ग्रुप जोंनि आइजोफोर बायदि गोब्राब खामानि मावनो हाग्रा मुलुगाव जोबोद खम आइजोफोर दङ। गोरिब गुन्द्रा न'खरावबो दिनै आइजोफ्रा माइरं एसे थाब्लानो बायदिसिना मुवा बेसादफोरखौ बुथुमनानै न'खरखौ सामलायगासिनो दङ। दा बे आइजोफोरखौ रांखान्थिनि उदांस्रिखौ लाबोनानै होफैनांगोन आरो बिनिखायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दादोंमोन। 20,000 सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंनि ओनसोलाव। बे 20,000 सेल्फ हेल्प ग्रुपआव माने मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनिफ्राय 4 लाखसिम रां होनो हायो भारत सरकारा। आरो बेखौ सोरबाया लायनांगोन। दिनै बिपिएफआ लायनानै रायजो राजानो होफैयाखिसै। दा ओंखायनो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मोनाखै। दा बेखौनो आं सानो मोन 20 सेल्फ हेल्प ग्रुपखौ लोगो नांनानै 4 लाख फैसा मोननो हायोब्ला अब्ला 10टा सेल्फ हेल्प ग्रुपजों जोङो 50 लाख 60 लाख 80 लाख 1 कोटी गाहाम फैसा मोनोब्ला अब्ला जोङो गिदिर गिदिर गामियाव इन्डास्ट्रिफोर लुनो हागोन जेराव जोंनि आइजोफ्रा खामानि मावनानै रां खामायनो हागोन। गुबुन हारिफोरनियावबो दिनै जौगासार जानो हानाया आइजोफ्राबो हौवाफ्राबो समान समान खामायनायखायसो जोंनि न'खर संसारा जौगादों। मानगोनां रायजोफोर दा नैबे समाव जोङो गाजा बुद्रानि जिउ खुंनो नागिराखै मोनसे मोजां जिउ खुंनो नागिरदों। जाय लाइमोनफ्रा दिनै हारिखौ दैदेनबोबाय जाय लाइमोनफ्रा दिनै हारिखौ रैखाथि होबोबाय बे लाइमोनफ्रानो हारिनि इयुन न'खरनि इयुन समाजनि इयुन हादोरनि आरो मुलुगनि इयुन। नाथाय बिपिएफआ बे 17 बोसोराव लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै। खालि जौ बेदर जाहोनानै लाइमोनफोरखौ दिनै हिंसा खालामनोसो फोरोंदों। दासिमबो बिटिआर ओनसोलाव हराव जौ लोंनानै बुलायग्राया बिपिएफनि मानसि गोजा। गुबुना रावबो बेफोरखौ मोजां मोना। अन्लि बिपिएफनि मानसिफोरा दा जोङो लुबैदों आं लुबैदों कि फैगौ 5 बोसोराव खुनु बेबायदि बुलायग्रा केम्प थानो मोना बिटिआरआव। जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायाव थांनांगोन हारिमुआव थांनांगोन दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायाव नङाबा गोग्गो सोलोंथाइ लानानै आर्मी पुलिस अफिसार जानांगोन। जायखिजाया दिनै आईएएस आईसीएस अफिसार जानांगोन। नङाबा मोजां आबाद मावनांगोन नङाबा राजखान्थि खालामनांगोन नङाबा बेफार फालांगि खालामनांगोन। रावबो जौ बेदर जानानै गोदोसोनो मोना। मोनसे जोलैखौनो ध्वंस खालामनो नागिरदोंमोन बिपिएफआ। दा बेनिफ्राय जोङो हारिखौ उदां खालामनांगोन। रायजोफोर दिनैनि समाज सोलायनायनि सम मोजां मोनसे गोरोबथा खालामबाय। रावबो दाउ अमा बायदि गावथार जानाय नंला। बै सेंग्राफ्राबो दिनै बिमा बिफाजों न'आव फैनो हाबाय। मोजां मोनसे थासारि फैबाय। एनडिपिएस जेलनिफ्राय गसिगोन बिथांमोननि केसफ्रा बोखार जासिगोन। मोजां मोनसे दै थासारि फैगोन जाथियाव। आरो बेखौनो दिनै नेवसिनानै जाय बिटिआर गोरोबथाखौ मोगथाङाव महर मोनलाङा होनग्रा हाग्रामाजों जिरेन बर' बिथाङा लोगो जाहैदों। माने गावनिनो उल्था गाव मावनाय खामानिखौनो उल्था बुंनो थांगासिनो दङ। बिटिआर गोरोबथाया गाव सागान होबाय। दिनै हाग्रामाया बुंदों बिटिआरखौ मोगथां महर होनो हाया। बे बिटिआर मोगथां महर होनो हायै मानसिजोंसो जिरेन बर' बिथाङा लोगो जाहैदों। बेयो जोबोद दुखुनांथाव। दा ओंखायनो रायजोफोर आंबो सासे सिगनेटरि आंबो फरायसा आफादाव दङमोन आरो आंनि थांखिया हारि जौगानाय हारि सिबिनाय। 5 बोसोरनि थाखाय गावनि गासिबो थांखिखौ दोनथ'नानै 5 बोसोराव हारि सिबिनो फैदों। मालाय हारिया जौगानो हायोबा जोंनि हारियाबो जौगानो हायो। नाथाय गोब्राब खामानि मावनांगोन। बे 5 बोसोराव आइजोफोरनि थाखाय आबादारिनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय बयनिबो थाखाय जुदा जुदा खामानिफोरखौ आङो थिग खालामनानै लाखाबाय। 15 तारिखआव सरकार दानायनि उनाव हर सान खामानि मावनानै हारिखौ जौगाहोगोन। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव रोखा रोखा नोंथांमोना बुजिखायो। गावनि बिब' बिनानावफोरखौ एसेबां बुजायनांगौ गैया होननानै आं सानो। जोङो नुबानो मोखां नुबानो मिथिलायखायो। दा ओंखायनो फैगौ 7 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो भट हो आरो सरकारा जाखागोन। नोंथांमोनाल' भट होबा जानाय नङा। आलासिफोर दङ सोरबा उदालगुरियाव क'क्राझाराव एसे फन हर। गुबुन हारिफ्राबो गारि लायै लायै थांसोदो एबार। जों बुंलायनाङाखै। मुसलमानफ्रा क'क्राझारनिफ्राय फैदों तामुलपुराव आंनि जायगायाव गयबारियावबो बै न'आव बे गयबारियाव बिराद बुरजा फैना दङ। सप्तासे जाबाय। न' गामि बेरायगासिनो दङ इउपिपिएल सरकार लाबोनो थाखाय। आरो दिनै क'क्राझारथिंजाय गारि गंथाम बाङालिफोर फैगासिनो दङ। बाङालि लिडारफोर बाक्सायाव हाबगोननो चिराङाव हाबगोननो उदालगुरियाव हाबगोननो बैसागो जानाय बायदि जागासिनो दङ। दानि मानसिफ्रा बिराद उदां मोनदों एबार।
एबारसो मोजां राजखान्थि जाबाय होननानै आगोलाव बिटिआरनि दादागिरि सिबिनाय मानाय माने मानसिफ्रा गिना दङमोन एबारसो मानसिफ्रा उदां मोनदों बिराद मोजां मोनसे थासारि मोनदों आरो जों बेखौनो लुबैदों बयबो हारि माहारिजों गोरोबनानै जोंनि जौगानायखौ जों खालामना लानांगोन आं बेखिनिखौनो बुंबाय उनाव इलेक्सन देरहाखांनायनि उनाव फैनानै आइजोफोरजों आबादारिफोरजों बयजोंबो जुदा जुदा रायलायगोन ओरैबायदि रायलायगोन जों सप्तासे कि बे सप्तासेयाव जोंनि जेंनाखौ सुस्रांजोबनायनि लामाखौ बरननांगोन आरो आइजोफ्राबो रेडि जादों सरकार दानायनि 6 मासनि गेजेरावनो भिलेज काउन्सिलनि इलेक्सन बानायगोन आरो बे भिलेजनि काउन्सिलनि इलेक्सनाव खिन्थु 33% आइजोफ्रा खिन्थु नमिनेसन होनांगोन मानोना आइजोफ्राबो राजखान्थियाव फैनांगोन होमबासो जौगागोन हौवाफ्रा थगायो नंगौना नङा ओरैबायदि जाबाय हौवाफोरनि माबा मोनसे आफाद दायोब्ला सोरबा जुदि फैसाखौ जायोबा 10,000 20,000 हौवाफ्रा जेबो बुंलायलाया गावजों गाव आइजोफोरनि ओरैबायदि सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआव 50 थाखा जायोब्लाबो खिन्थु बिसार जाखायो बेखौ नांला होमबा खुंथाया सोरनिया मोजां सोलिदों आइजोफोरनियासो मोजां सोलिदों ओंखायनो आइजोफोरा सिगाङाव फैनांगोन 67 जौखोन्दोखौथ' हौवाफ्रानो गेलेखागोन पन्सायत माने डिसिआव नाथाय 33 जौखोन्दो आइजोफ्रा गेलेनांगोन आरो आं लुबैदों जोंनि समाजाव थांनाय 70-80 बोसोराव नाजानानै